मोसानो ओंखारबोलायबाय उफाय गैया हाबजोबलायबाय आरो बैसागुआव बैसागु बैसागु दामना हो दामना हो Mày lên mày chứ mày lên chứ mày hư mày lên nơi rồi ra Sani Nokor रायजो राजाफ्रा फैनानै माने दिनै फैयै फैयै सानथाम जाबाय नालाय दा दिनै फुजाखौ होस्रांनानै सोरबा रंजानो हासिगोन सोरबा मोसानो हासिगोन सोरबा बबेयावबा थांनो हासिगोन आरो दिनैनिफ्राय फ्रि आरो बे लास्ट फुजा आरो बेयाव बिथांमोननि न'खर न'खर खालामखायो दाना गासिबो बेबायदिखौ जेनेबा फुजाखौ बिदाय होनाय जाबाय आरो ना दिनैनिफ्राय फ्रि जाबाय औ कार्बि आंलं डिस्ट्रिक्टनि माखासे फुजा फाथाल होनायफ्रा एसे बेलेग बेलेग दिनैसिमबो बोलि बिदानफ्राबो दङ बिसिनाव दा बेखौ गारनानै माने बिबार होयो आरो बिसोरो दा बेखौनो आर'ज गाबदों आरो बयबो खुलुमबाय आरो बाबुआनि आफा बोराइ बाथौ नै दिनै तिरस्कारफोरनि नायाव जोंनि आइजो माहारिया ज' जानानै दिनै माहामा जोंनि मोदाय हारिखौ लानानै फैदों नै दिनै दैथुन गयारिया नों आफानि सेराव हान्थु खेरायनानै बर बिहरनो थाखाय राजि जाबाय नै दिनै बिहा मेट्रिक पास जानो थाखाय फरायनो हानाय थाखाय आलो गोजोन देरहासार जालांनो थाखाय आवगायनो लांनो थाखाय नोंनि आफानि इसोरनि खाथियाव आर'ज गाबहरदों बर सास्रि हराफा नोंनि थाखाय बिनि थाखाय बे गथ'आ बर लादों नोंनो जोनोमगिरि आफा नोंनि सृष्टिकर्ता आफा नों मोजाङैनो बे गथ'नि लुबैनाय आखाखौ मेगन गेवनानै नाहरनानै बर सास्रि हर जेने तेनेब्लाबो नों आफाया मेट्रिक पासखौ खालामनानै जेन आवगायलांनो थाखाय बर सास्रि हर हाबा बेखौनो बिदि बे गथ'आ मेट्रिक पास जानानै जेन दावगालांनो हाथोंसै साख्रि बाख्रि मोनथोंसै जेन बेमार आजारखौ बिदिनो साफा राफा खालामथों आफा बोराइ बाथौ नों दं स्वर्ग जों दं नरग नों मोजांनो मेगन गेवना नाहर दे आफा सैथोनि मथाय सैथो नों दिन सैथो नै गंगा माया जेरै थान्दा बिदि थान्दा थोंसै खुलुमत मानसिफोरखौ खुलुमसै सान्दुंलै स' फाइनेलि नैबे दा रायजो राजा बयबो गथ' गथाय सेंग्रा सिख्ला गासिबो माने बेवहाय रंजानाय आरो बेवहाय माने रायजो राजाफ्रानो मालाय ज'नो खाना जायो साल'नि गामि आरो कार्बि आंलं डिस्ट्रिक्टआव बिथांमोना एसे रंजाबायबो बयनोबो सोरनोबा जौ दौनांगौ जौ दौबाय आरो मालाय दाबखा जौ गासिबो नै मोखाङावनो लाखाजोबो आरो जौ गिसि आरो बे ओमफ्राय जाय सिग्राया गोदोनि नियमानो दंखाथारो आरो बिथांमोननियाव दा ओरैबायदि मोजां नै दा मालाय सोरबा रंजादों सोरबा लोंदों सोरबा थांबायबो आरो गासिबो गोदोनि बोराया दंजोबथारो आरो नैबेयाव कार्बि आंलं डिस्ट्रिक्टनि मालाय साल'नि होननाय गामियाव स' लोगोफोर होनबा नै दा कार्बि आंलं माने साल'नि होननाय जायगायाव रंजा बाजा बैसागु मोसानो बोराय ग्रुप ओंखारदों आरो आं बेजों ओंखारफादों आरो गाइस मानो होनोब्ला बेवहाय न'खर न'खर मोसानाय जासिगोन आरो दिनैनिफ्राय रायजो राजाजों ओंखारफाबाय आंबो
नै दा रंजाबायबो आरो बेवहाय बेलेग गान दंमोन बेनिखायनो सिरियैनो होनाय जासिगोन गाइस गाज्रि मोननाङा मानो होनबा कपिराइट क्लेम खालामनानै होयो बेलेग गान होयोब्ला आजिखालिथ' डिजिटेल जुग नालाय एसे गान बेलेगबानो माने कपिराइट जानानै होयो आरो नैबे जाहैबाय आंनि लोगोफोर आरो गासिबो नैबे जाहैबाय आंनि लोगोनि फंबाय आरो बिथांनाबो माने एक्सन डेब्यूआव दंमोन आरो बिनि बिदायाबो दाबो दङ दिनैसिमबो नैबेबो जोंना एक्सन डेब्यू आरो जेब्रा होननाय जिकि खाख्लारि बिथांमोननि गामियावनो मोसानाय जादों आरो गाइस स' नैबे जाहैबाय कार्बि आंलं डिस्ट्रिक्टनि गामिया जाहैबाय साल'नि आरो बेवहाय माने आङो सिरियैनो होनाय भिडिअ'आनो जाहैबाय माने बेयाव कपिराइट जाना होयो बेखायनो गुबुन गान सोनानै होनाय जायासै गाइस आं खुगाजोंनो रायलायबाय गाज्रि दा मोनसे नोंथांमोना बयबो बैसागु फोरबोआव गान होयोमोन नाथाय गान होनो हाया जोंनि इउटुबाव बहुद प्रब्लेम जायो बे जाहैबाय फुजा फाथाल होखांनानै बयबो गाजा गोमजायै महिला ग्रुपफ्रा रंजाबाय आरो गाइस बे साल'नि होननाय गामियाव नोंथांमोना नायलांदो गाइस स' लोगोफोर होनबा बिथांमोननिफ्रायनो कमेन्टखौ लाबाय आरो गान दामनानै ससे मोसासिगोन आरो नोंथांमोना बे भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों लाइक आरो साबसक्राइब खालामनो दाबावसै होमबा दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर बाय बाय